जोंनि दोलोनि मोनसे थांखि हिसाबै आं तामुलपुराव बिसायख'थि गेलेनो थाखाय आंनो जोंनि हानजानिफ्राय टिकेट होदों। दा बे हिसाबै हानजानि जि थांखि बेखौ फालिनानै आंबो सासे आफादगिरिबाबो सासे सोद्रोमा दा बे हिसाबै हानजानि थांखिखौ फालिनानै खामानि मावनांगोन। बे हिसाबै आङो इलेक्सन गेलेनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों आरो दिनै जोंनि थाखानाय जोंनि जि एमएलए आरो बारग' एमएलए आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों जोङो मावख'आव सावरायदों आरो नैबे बिसायख'थिया तामुलपुराव जोंनि थाखाय गोब्राब नङा। मानोना थांनाय 5 बोसोराव जों एमसिएलए हिसाबैनो थानानै बा सिबि हिसाबैनो जा आङो एमएलए हिसाबै जोंहा जलेन दैमारि बिथां जोंनि दैदेनगिरिफोर गासैबो हर सान खामानि मावनानै तामुलपुर ओनसोलनि गोग्लैसोनाय थासारिखौ जों जथेस्थ' जौगाहोनो हादों। दा नंखायनो रायजो राजाया लुबैदों जे बेवहाय इउपिपिएलआ जेरैखि जाया बिसायख'थि गेलेनांगौ आरो रायजो राजानि हास्थायनायखौ मान होनानै इउपिपिएल हानजायाबो जानजि खाफ्रादों आरो गोबां भटआव इउपिपिएलनि बिजाथिया तामुलपुराव देरहागोन जों बेखौ मिजिंथिदों। बिनि अनगायैबो जों जिनि फार्स्ट जि लिस्ट होबाय दा बेवहाय जोंहा आगुनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां दङ, बिटिसिनि सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथां दङ, बेवहाय जोंहा जोंनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथां दङ। दा बेबायदि गोबां दैदेनगिरिफोरनि अलरेडि लिस्टखौ जोङो फोसावदों आरो बे लिस्टआव थानाय गासैबो समस्थियानो देरहानायनि फारसे जानानै दङ। सेकेन्ड लिस्ट आरो थार्ड लिस्टखौबो जों थाबैनो फोसावगोन आरो लोगोनो जोंनि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिखौबो जों गोख्रोङै सालायलांबाय थागोन। दासिमबो बिश्वजित दैमारि बिथांनि बिजाथिखौ फोसावाखै। जेब्ला फोसावगोन अब्ला आङो बिखौ बा जोंनि हान्जा जानानै जों बिथांखौ बरायगोन। बिथाङाबो गेलेनो माबा दङ, बिसायख'थियावथ' बयबो गेलेनो हायो। दा बिथाङाबो गेलेनायनि मोन्थाय दङ, जेराव गेलेयो 15टा समस्थिनि गेजेराव जायखिजाया समस्थियाव गेलेनो हायो। थांनाय खेबसेयाव पानेरियाव बिथाङा गेलेदोंमोन, जोङो बिथांखौ मदद होदोंमोन। दा जिहेथु जोंनिया आफादनि जोंनि दोलोनि थांखिया एबार हारसिंनो गेलेनाय 15टा समस्थियाव, दा नंखायनो जों गासैबो समस्थियाव गेलेगोन। दा बेवहाय सोर बिजाथिखौ बिजेपिआ होयो, सोर बिजाथिखौ बिपिएफआ होयो बेजों जोंहा बारा साननांगौ गैया। जों दोलो हिसाबै फैबाय थानाय 20-30 बोसोराव बर' हारिनि खामानि मावनाय आरो ओनसोलनि खामानि मावनायनि थाखाय जोंहा मोनसे गिदिर हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोंनि जि मिशन आरो भिजन बेखौ लासै लासैनो जों इमप्लिमेन्ट खालामबाय थागोन आरो बे बिथिङावनो जोङो खामानि मावलांबाय थागोन।